ओंखाम ओंख्रिलाय संनोलाय रोंगोन ना रोङा? जेब्ला ओंखाम संनो गोसो जायो होनबाथाय रोङो, ओमफ्राय जेब्ला बायो अब्ला रोङा। ए ओंखाम संनो बाबा मोनजागोन। दा बे फाग्ला अमा राजानाव फैबा जेब्लालाय मावनानै जाखानांसिगोन। जोंहाथ' रुवाथि लानो हाया। गावबागाव मावनानै गावबागाव दांनानै जायाबा बेवहाय मोनजानाय नङा। मावनांगौबा मावनोसै। बिदि होनबा जाया, मावनांगौबा मावनोसै होननानै गाव गोसो जानानै मावनांगोन। मावनानै रावबो बारग'आ हिनजाव मानसिया मावनानै जाखानांगौ। दा नोङो हाबा जानो गोनांखौनो गारनानै फैबायब्ला दालाय मावनानै जायाबा बहाथो गबावनो। मोजां माहाजोन मानसिया लांनो नागिरदों, मास्टार मानसिया। बेजों थाङालासिनो आंनि फिसाला अमा राजा फाग्लानावसो फैबाय नोङो। जाहोनो हानो नोंखौलाय बेलाय? गावनि उदैखौनो फिसिनो रोङा। आं उनाव थांफिनखागोन। उनाव थांफिनलायनाय बेलाय? बिदिखि जायो? हिनजावनि फिसाया एसेबां सथां बाख्रि जानो समाया। खेबसे हिनजावनि मान सन्मानाव दाग नांबाय बे थैजासिम थाबाय थायो। बिदि खारलाय फैलाय थांलाय फैलायबालाय मा होननो नोंखौलाय समाजालाय? आं दख'नाया गाननानै थां। आं दख'ना गाननो बायो, एथ' गरम। बिमायालाय नोंखौलाय जेबो फोरोंथारासै नामा? बे हाबा जाखांनानै दख'ना गानाबा गाननानै थागोन नोंलाय? आं दख'ना गाननो बायो, जुलुम जुथुमनो। आयै गावनि बर'नि दख'नाखौ बिदि बुंबा जायो? हौवाफोराबोथ' गानबाय थायाना, जों हिनजावफ्राल' मानो गानबाय थायो? हौवाफोराबोथ' नांगौ समावल' गामसा गानो। जोंबो नांगौ समाव दख'ना गानगोन आरो हाबायाव दख'ना गानगोन, बहाबा फुजा मेला खेराइ माबा माबि बर'नि फोरबो जाबा गानगोन। हौवाफोराबोथ' गामसा गानाबाबो बर'नि हारिमुखौ लाखिगासिनो। बिदि नङा। हिनजाव जाथिया दख'ना गानखाथारनांगौ। आयै मा जेबो रोङा मा एसे उल्थालाय? आयै ओंखाम मोनबायना? संगासिनोसो आं। ओमफ्राय हिनजावखौलाय माबायदि लानानै फैखो नोंलाय? दख'ना गाननो थिनबाबो दख'ना गाना। खामानियाबो मालाय गोसो जाबासो मावोनो, बाबाथाय मावानो। हाफां आंनि थिनायखौ मानो मानियाखैब्रा? दख'ना गाननो थां। आं गानाबो। दख'ना गानलै। आं नोंजों हाबा जानो फैयाखैना, आं मानो दख'ना गाननांगौ? आं हिनजाव गोदानबासो दख'ना गानगौमोन। गाननांगौ। नोंखौ आङो बिहामजो लाखिसिगोन होनना बुंनायखायसो आइ आफामोना मानिदोंलै नोंखौ बेवहाय दोननो। आरो बमरुआ दासो कल खालामदोंमोन आंखौ। न'आव दावराव जागासिनो। नंगौ? माथो दसे उनाव नोंसानि न'खरनि मानसिफ्राबो सफैसिगोन बायदिसो मोनबाय आं। हाफां मानसिया नुबाय फैबाय नोंसा आइया। नै दावराव दावसि जासिगोनानो दा। आं हले मिथिथाराहाय नोंसोर माब्रै मा खालामनानै लायो आं मिथिया। अमा राजा दा मा खालामबावनो दे? आइयाथ' आंखौ बुखासिगोन। आंखौ आइया बुबाथाय हमथा दे। आच्छा बार थाइबानि लारु र' आं बाहेराव थांनि। नुबाय नोंसोरनि थाखायनो दावराव दावसि जासिगोन दा गामियाव। दाथ' रायजोफोरा फाइन लासिगोन। मा खालामखो नोंसोरो? मा खालामखो? आरो मानो न' सिङाव थाबाय थादों? बिमाखौ मानो बुंहैयाखै? आं गिदों। गिबा जागोन नामा दाया मावना लानानै? थांनि। लाबोदों सोरानिबा फिसाजोखौसो लाबोदों। खर' गाज्रिया। आव बेनो हिनजावाबो थाथिखि। मिलायलायदों जे हौवा हिनजाव जानो। बोरो थङालिया। बोरो आंनि जानो गोनां बिसिया। मालाय आंना मा डाइरेक्ट फैनानै सोंलाबायखायो? आंनाव गैयाबो जानो हागौना। नोंसो बुंखादोंमोन हाबा जानो होआ होननानै। हाबाखौ धंस' खालामनानै होगोन होननानै बुंग्राया नोंसोमोन। बोरो आंनि फिसाजोआ हाबा जानो नागिरखाबायमोन। नोंसो माबा माबि खालामदोंना? नोंसो हायना मुलि लगायदोंना आंनि फिसाजोखौ? आंलाय मानो लगायलाबायनांगौ जाखो हायना मुलि? आं लगायाखैलै। गोख्रै आंनि फिसाजोखौ दिहुननानै हर, नङाबा खोथाया गाज्रि जागोन। खोथाया गाज्रि जागोन। बोरो आंनि जानो गोनां हिनजावा। दा जि जाबाय दे, जिरायनानै मोजाङै रायलायनोसै नामा? जेबो जिरायनानै मोजां रायलाया। दिनै आंनि फिसाजोनि हाबामोन। मा खालामखो नोंसालाया? गोख्रैनो आंनि फिसाजोआ हरफिननोबा हरफिन, नङाबा पुलिस लिंहरनाय जागोन। मानो पुलिस लिंहरलायनांगौ जाखो? मोजाङै जिरायलायना रायलायनोसै नामा? मोजाङै मोजां आंनि फिसाजोआ हरनोबा हरफिन, नङाबा खोथाया दिगदार जागोन। मालाय हाबा जानो गोसो गैयैखौलाय मा एसे खें खालामबाय थायोब्रा? बोरायलाय हौवानोलाय मानो हरनांगौ जाखो इसिबां समायना फिसाजोखौ? आंनि गोसो। आरो नुबाय दा आंनि फिसाजोखौ हायना मुलि लगायनानै गोसोखौ सोलायहोनाया बेनोमोन, आं नङालै। बोरो मानसिया। थङालि सैमा बांग्रि। बेखौ बुनाङा बिखुनजो, बै हौवाखौसो दामनांगौ। थङालि नालायखि नोंखौ आं बिदिसो फोरोंदोंमोन। जलदि न'आव थौ। आं थाङा होनदों। थाङाबा जागोन नामा? थौ। हगार आंनि जानो गोनां हिनजावखौ। हगारा, बियो आंनि जानो गोनांसो। बोराय लरग'ग'नो नोंलाय मानो नांबावगौ? माना माथो हिनजावबो दंखायोमोननो। आं सानै साथाम नांगौ। जों सेंग्राफोरनि बाहागोखौ मानो नांगौ नोंसोरनो? दे जाबाय। हाफां फिसा नोंबो थांफिनदो दे, जोंहा न'खरावबो लाखिनो हाखाया। हाफां फिसा थांफिनदो। आं थांफिना, बोराय हौवाजों हाबा जाया। अमा राजायाबो जेबो खामानियानो गैया, जोंहाबो हाबानि खरसा होनो हाया। दे थांफिनदो। मानो बिदि बुङोब्रा आयै?
बे बोराय हौवानावनो हरनोसै नामा आंखौबा हाजिरा मावगोनब्रा जों सानैबो अन्थाइ रोगागोन अन्थाइ देगोन मालायनि दिनाव अन्थाइ देफेरग्रा नोंलाय बारिनि हाग्राखौनो दिनैसिम फुफेराखै बहा अन्थाइ देनानै हिनजावखौ जाहोनो ओंखारखो नोंलाय आंजों थाङोब्ला बिदि अन्थाइ देनानै जानांनाय नङा नोङो थौदो आरो आंजों थाङाबा हाबानि खरसाया 10 लाख होनांगोन नङाबा जेलनि ओंखाम जानांगोन आयो जोंलाय बहानि 10 लाख फैसा मोननांगौ जाखो अमा राजा थिनहरफिनदो दे थिनहरफिनदो हाफां मा खालामो आं बोराय हौवाजों हाबा जाया आं दा केनखादोंना आं खारखागोन आया खारबायसो माथो होसो जावैसो होसो नोंसा जावले खारबायलै आंनि दाय गैया एबार हौवाया मोनलाङो आंनि दाय गैखायालै औ फिसाजोआ खारबाय जोंहानि न'खरखौ दा दुसिसै नोंनि फिसाजोआबो खारखुमानो होननानैसो खारखुमाबोदोंबा आंनि फिसालाखौल' दाय होबा जाया गासिबो नोंसालानिनो दाय नोंसालायालाय मानो लायनांगौ आंनि फिसाजोआ जुदि बहाबा खारबावो नोंसालाखौसो हमगोन जों देलाय हमलाय माबायदि हमो ए बिमा बेफोरखौ होनबाय थानांला फिसाजोखौ होसोहैदो र' होसोहैनि अमा राजा मालायनि फिसाजोखौ बेफोरबायदि सोङा हसिया लाबोनाङा नुबाय 10 लाख फैसा होनांगौ होननायखौ हानि मोनना होनांगौ जाखो बेखौलाय बिमा बिफाखौ फानदो नोङो बिमा बिफाखौ जाद नोंसोरबो जाजा होनबाय थायो मालाबा सन्देहसो जायो आंहा आंनि फिसाला नंमारगौना नंमारा होननानै ए बिदिसो होनबाय होमबा खोथाखौ आइ मावबा आंनि फिसाला मोजां मावबा नोंनि फिसाला दे जाबाय दे आयौ बाला बे बोरायजों हाबा जाया माथो आं खारगोन आं ओइ जिउ रथ' आंबो थांफानि थाथ' हेलौ दासो देलाय औ आं नै न'आव फैफिनदोंमोन डकुमेन्ट लांनो फैदोंमोन आं दे दोनथ' नाजिबुदां प्लिज आंखौ रैखा खालामलाय हाफां नों बेवहाय नाजिबुदां बे बोराय आंखौ हाबा खालामनाय दे आं बोरायजों हाबा जानो गोसो गैया प्लिज अननानै आंखौ बहाबा दोनहैथ'लाय प्लिज नोंजों लांफालाय आं नोंखौ बहा लांनो आंथ' लजिंआवसो थांनो नागिरदों प्लिज आंखौबो लांफा ससेसिम प्लिज आं हले नोंनि गारियाव गाखोखाबाय प्लिज लोगोखौ हेफाजाब होआबा सोरखौ होनांगौ जाखो दे आंनि दुखुनि समाव नों हेफाजाब होयोबा आंबो देनां नोंखौ हेफाजाब होफिनगोन प्लिज दा नाजिबुदां गारिया सलायदो मटरा बाइकआ नहाय आंहा माबाफोर प्रब्लेम जायाथ' उनाव जाबाय थागोनथ' माबार आइ बोराया होसोबोगासिनो माबार आच्छा दे आंनि जिउ हाफां मानो गारनानै थांखो नों आंखौ मानो आयो थांहरबायसो होमबा हा सोरजों थांखो बेलाय सोरबा सेंग्राजों थांबाय बाइकआव गाखोना आं दा मा खालामबावनांगौ जाखो आंनि हिनजावा खारबाय दालाय माथो खालामबावनो आंबो मालाय दे माबा मोनसे जासिगोन थौदो जावैसो थौदो सोर हौवाजों थांखो बेलाय फाग्ला अमा राजाखौ मोजां मोना नामा बेलाय आरो साबबोसे हौवा गोसो थोखुमाखो बेलाय सासेजों नङाबा सासेजों आयै माबायदि फिसा हिनजाव जोनोम होखो आं जावैसो रथ' आयौ बिदिसो जाबाय होमबा हाफाङा खारखोमारबाय औ आंनोबो दासो खोन्थाहरदों अमा राजामोनावसो दंहैयोमोननो बेनिफ्राय दा खारनानै सोरजोंबासो थांफाबाय होननानै खोनादों दा सोरजों थांफादों बेखौ रावबो मिन्थिया आयौ सोरजों थांफाखो बेबा आंबो मिन्थिया सोरजों थांफादोंथाय बेसेरा हाफां मा जाबावगोन बेजों खारलुं फाग्लिसो जाबाय बिथिंजायबा बिथिं बिथिंजायबा बिथिंसो जाबाय थाबाय औहाय आंबो बेखौनो सानदों दाबा सोरजों थांखो ओइ दंफां सोमसै हाफाङा सोरजों खारलांखोलै बेखौ नोंसो मिथिगौ दा जोंलाय मा मिथिगौ आंबो मिथिया माथो सोरजोंबा बाइकआव गाखोनानै थांफाबायनो मालाय बेबा सोरजों थांखो आच्छा बार थाइबानि लारु फन हरबाबो फनखौनो रिसिभ खालामला फाग्लिया मायाव दंथाय सोरबा गोसो थोनायजोंसो थांखुमाबाय नामाब्रा आंनो खोन्थायालासिनो सोरजोंबा गोसो थोनानै थांदोंबा आंनो खोन्थायालासिनो थांदों पाप नांगोनलै बियो ओरैनो बिनि हाबाखौ सेफायनो थाखाय आंहा बेसेबां रायजादों बिमा बिफाजों बिमा बिफायासो दे होखारगुलायबाय आंखौ ओमफ्राय नों न'निफ्राय ओंखारबोबाय होखारबाय नालाय ओंखारबोबायमोन आं न'निफ्राय गैया बिमाया लिंहरफिनबाय ओंखाम थेब्रे जानानै आं नोंसोरखौ नागिरनानै फैबाय हाबा जाया होनमारदोंमोन हाबा जाया होननानै बुंदोंमोनथ' बिमा बिफाया लांनो फैफिनदोंमोन जोंहा न'आव फैनानै बेखौनो गिनानै खारदोंमोन मानसिया ओरैबायदि खारबायना सोरबा बाइक गोनां मानसिजों थांफालायनाय बाक्का बिनि मोजां मोननाय जाखागोन नाथाय बियाथ' रावबो मोजां मोननायानो गैयामोन मालाय सोरबा गोसो थोखुमानाय दङमोनदां जोंसो मिन्थिया हारसा हौवा जाखागोन बियो बिनिखायनो खोन्थायाखैमोन बाक्का हारसा हौवाजों थांफाखादों बियो हारसा हौवाजों थांदोंबाथो आं गावनो बिगुर बेरला होगोनलै बेखौ हारसा हौवाजों थांदों ना बर' हौवाजों थांदों जों दाबो मिथिया जानला मोनला बुंलाबायनानै दावराव दावसि खालामनाङा हारसा हौवाजों थांदोंलै बे हारसा हौवाजों बेनिखायनो आंनो खोन्थायाखै बिनि थाखायनो आंहा बिमा बिफाजों रायजाबाय लासिं सिं जाबाय आंखौ गारनानै हारसा हौवानावसो थांबाय बियो ए हाफाङा हारसा हौवाजोंसो थांबाय मादै दानो जेबो मिन्थिथ'आ थांबाय बियो हारसा हौवाजों बेनिखायनो जेबो खोन्थालाङाखै ए बिदिसो थांखागोन हारसा हौवाजोंनो बेनिखायनो बर' हौवाजों हाबा जायासै बियो हारसा हौवा दारि गोलाव जाखागोन बे औ बेनो जाखागोन दे होमबालाय थाथ'दो ओइ अमा राजा मा जाला माला बुंहाय नोङो दा गामियाव दावराव जाजोबसिगोन ना हारसा हौवाजों थांबाय होननानै बे हारसा हौवाजों थांखादोंब्रा बेबा नंगौना नङा आंहासो मिसा मिसि ओरैनो दावराव दावसि जादों हाला सुवाद हाफाङा दावराव दावसि जाजोबसिगोनहाय दाथ' ओरैनोबा हाफांनि हाबाखौ लानानै दावराव दावसि जागासिनो गामियाव दाथ' हारसा हौवाजों होननानैथ'
दावराव जाबावसिगोनहाय मा जाबावगोन आरो इसोरा हाफां दा बहा थांगोन नों? थांनोसै लोगोफोरनाव। सोर लोगो? दङ सासे। खोन्थालाय सोर लोगो, आं दोनहैगोन। नांला दे, आं हारसिंनो थांखागोन। नों बिसिम दोनफैनायनि थाखाय थेंक इउ। आच्छा हाफां, दिनैथ' नोंनि हाबामोन। हाबानिफ्राय नों बेफोरबायदि खारनानै फैबाय। नोंखौथ' जोबोद मानसिफोरा नागिरगासिनो दं दा। बिनि सायाव आंजोंसो फैफाबावनाय। दा नों माबा मोनसे जायोबा दाया आंनिसो जागोन। बेनिखायनो आं नोंखौ जानला मानला हेगारनो हाया। होमबा नोंनो बुं, आं मा खालामनांगौ दे? आं बोराय हौवाजों हाबा जानांगौ? नोंबोथ' आंखौ दा बोराय हौवाजोंसो हैफिनगोन खोमा? बिदि नङा। आं बोराय हौवानो हैफिननाय मोनबालाय नोंखौ बेहालागै लाबोआमोन ना आङो। जायखिजाया बेखौल' बुंदो, नों थानो थाखाय जायगा दङ ना गैया? आरो आखायाव फैसा दङ ना गैया? गैया। आखायाव फैसाबो गैया, थानो थाखाय जायगाबो गैया। माबायदि खारनो नागिरग्रा नोंलाय? माथो खालामबावनो, बोराय हौवाजों हाबा जानो गोसो गैया नालाय खारबाय आरो। नोंखौबो दिस्टार्ब होनो गोसो गैया आङो। नोंहा गार्लफ्रेन्डआ रायलाबायगोन आंखौसो। आच्छा, बेफोरखौ सानबाय थानांला। आंनि रुमावनो थाथ'नो हागोन दे। आं लोगोफोरनाव थाहैगोन। दिनैनि थाखाय आंनि रुमावनो थाथ'दो। गाबोननिखौ माबा मोनसे सानगोन। थेंक इउ नाजिबदां, नों जेबो रनसुला। जेबो नङा दे। आं दुखु मोनबायलै, बेदर हारा अरलु नांगौआ। मानो खारखोब्रा बे हाफाङा? बेबो हारसा हौवाजों। हारसा हौवाजों थांमारबाय नामाब्रा? माथो दावराव जासोदों हारसा हौवाजों थांबाय होनना? बे हारसा हौवाजोंनो थांदोंब्रा, बेनिखायनो आंनो खोन्थायाखै। नङाबा खोन्थागौमोन ना बर' हौवाजों थांनायमोनब्ला। आला बोराय हौवाजों हाबा जाया होननायखाय आंबो अनखांखां मोननानै न'आव लांलायबाय आङो। याब्रा, हारसा हौवाजोंसो ब्लड। अच्छा बारु थाइबानि लारु। सेकेन्ड चेनेलखौ मा नोंथांमोना अनसायथाराब्रा? माला 100K जागोनलै? एसेबां थिनबाय थानांगौ नामाब्रा साबस्क्राइब खालामनो थाखाय? थाब थाबनो साबस्क्राइब खालामनानै 100K खालामनानै होदो। सप्तासेनि गेजेरावनो जानाय बायदि दै। अके बाय।